गुवाहाटीनि सानै फालांगिरि न'आव आयकर बिफाननि गोख्रों सेबनाय सोलिदों। दिनै फालांगिरि रतन शर्मा नवीन सिंह हालनि सम्पतियाव गोख्रों सेबदों। हटेल रिजर्ट फार्म फालांगि फसंथानाव सेबदों। सेबनायाव हमदों 30 कौटि रांनि सना आरो हिरानि गहेना। गोबां कौटि रांनि नगद धोन हमदों दोलोआ। हमदों कौटि रांनि फालांगियारि लेनदेननि फोरमान बिलाइ। रतन शर्मा बिगोमानि सत्यम ग्रुपनि मावखुलियावबो सिग्रोमदों। रतन शर्मानि सनापुरनि मेफिया रिजर्टआवबो सिग्रोमदों। नवीन सिंह हालनि महालक्ष्मी ग्रुपनि मावखुलियावबो सिग्रोमदों। खारसां टिपि भालुकपुंजों लोगोसे गोबां थावनियाव दं फालांगियारि फसंथान। खैला खौला फाननानै गोबां फालांगिनि दारैनो धोन सम्पति खालामदोंमोन सानैबो। आयेन बेरेखा सम्पति एबा खाजोना फुलायनाय गसराव सेबदों खाजोना बिफाना आरो बेबायदिनो गुवाहाटीनि सानै फालांगिरिनि न'आव बेबायदिनो गोख्रों सिग्रोमनाय सालायदों खाजोना बिफाना। खाजोना बिफाना सालायदों गोख्रों सेबनायखौ फालांगिरि रतन शर्मानि सम्पतियाव सेबदों आरो नवीन सिंह हालनि सम्पतियाव सेबदों गोख्रोङै। हटेल रिजर्ट फार्म हाउस बायदियाव आरो फालांगि फसंथानफोराव सेबदों। हमदों 30 कौटिनिबो सना हिरानि गहेना। गोबां कौटिनि नगद धोन हमदों दोलोआ। हमदों कौटि रांनि फालांगिनि फोरमान बिलाइ लेनदेन फोरमान बिलाइ। सत्यम ग्रुपनि मावखुलियावबो सिग्रोमनायखौ सालायदों खाजोना बिफाना। सनापुरनि मेफिया रिजर्टआवबो सिग्रोमनायखौ सालायदों। महालक्ष्मी ग्रुपनि मावखुलियावबो सिग्रोमनायखौ सालायदों। खारसां टिपि भालुकपुंजों लोगोसे गोबां थावनियाव दं फालांगियारि फसंथान आरो खैला खौला फाननानै गोबां फालांगिरिनि दारैनो धोन सम्पति खालामदों सानैबो।